guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनै गाइस आं नै दासो सिखारदों जाय ब्रुं ब्रुंनो नै ओमफ्राय गाइस नोंथांमोनाथ' मिथिखायो आङो मा होनो आं रिं लाइट मोनसेल'जोंल' भिडिअ बानायो नालाय ओमफ्राय दिनैहाय आंहा पार्सेल सफैगोन आरोना इउटुबनि थाखाय सेटआप माने बिदि आंहा एसेबां बिदि मोजां सेटआप गैयामोन जिहेतु आङो सानबाय मा एसे मोजां सेटआप बानायनानै लानोसै स' बेनि थाखायनो आङो लाइटखौहाय अर्डार खालामदोंमोन नालाय बेयो सफैबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओमफ्राय गाइस नै बेखौहाय बेयावहाय इनडोर प्लान्टसफोर दंमोन नालाय बेफोरो सब आंनिया गाज्रि जाबाय आरोना माने बैनिफ्राय शिफ्टिं खालामनानै माने बिनिखौ बुखुनानै गारबाय ओमफ्राय नै एल'भेरा मोननैसो दंमोन इखौबो गारहरनोसै थैबाय आरोना जास्ट बेल' दङ नै ओमफ्राय बेयावहाय बेलतलायावहाय बाजार जाबाथाय बेनिफ्राय लायनोसै होनानै होनोसै आरोना बेखिनियावहाय सान्दुङानो दुंलाय लांबायलै सान्दुङानो दुंबायथ' आरो बहाथो नेबाय थानो आंखौलाय नङा होमबा सान्दुङा सान्दुं दुंबाय ओइ नालेंखरखौ खावनासो जाहरनांगौलै मादि हानहरनो दे दान्दा गैयाबा नै नालेंखरा दंमारोथ' ताब लोंनोबो हालायलायगोन नानि ओइ इनि नालेंखरखौ खावहरनो हागोन ना हाया हा है नों मोनहागोन आंलाय लावगिगिनो आयै जि मोजां मोननै मालायनि नालेंखरखौबो बिदि लुगैबा मोनगोन नालै गाइस नै फुजाबो होखांबाय गाइस लाइट लायानि नैयावबो लाइट दङ नै लाइट बिहरदों दोननो हो मोजाङै लाइट दंजोबो इयाव ओमफ्राय नै गाइस आङो वाल फ्रेम फट'फोर बिहरदोंमोन आरोना मोनथाम बेखौहाय आङो गिदिर फैगोन होननानै सानाखैमोन बाट आं फिसा फैगोन होननासो सानदोंमोन आरोना खिन्थु गोदोर मोजाङानो फैदों आं दा उनावहाय नोंथांमोननो दिन्थिगोन माबोरैहाय नै गाइस नोंथांमोना नुदों दा जि गिदिर साइजनि फैदो जा मोजांखा नै बिराद गिदिर साइजनि फैदो आं माने फिसा फैगोन होनना सानदोंमोन आरोना ओमफ्राय नै नेक्स्टआबो जा गिदिरखा जा मोजां ओमफ्राय नै दांनोबो जा मोजांखा So guys नै नोंथांमोना नुबाय जों लाइटखौ फिटिं खालामखांबाय मोनसे ओमफ्राय आरो मोननै दंबावो आरोना नै लाइटिंआ बोरै फैदों आंनावहाय बिदि जेबो दिनैसिम इउटुब खेवनाया बेसे 3 years जासिगोनानो खोमा ना जाबायानोथाय गोसोआव गैला आङो ओमफ्राय दिनैसिम आंना अनलि मोनसेल' रिं लाइट ओमफ्राय फनजोंनो खालामो बिदि जेबो सेटआप गैया आरोना इउटुब भिडिअसनि थाखाय स' आं सानबाय मा एसे मोजाङै खालामनो बेखायनो आङो बे लाइटफोरखौहाय बिहरबाय आरोना दा जोबनायावहाय खिथानोसै आङो बेसे प्राइसमोन दा खिथाथ'ला आरोना बावबाय आं एक्जेक्टलि बेसे दा नायफिननानै खिथागोन ओमफ्राय नै मोजां जाबायना
लाइट फैनानै क्वालिटिया एसेबा मोजांसिन जायो आरोना लाइटआवहाय गाइस नोंथांमोनाथ' लाइटनि क्वालिटिखौ नायनो थाखाय लाइटखौथ' अफ खालामनांगोन स' आं लाइटखौ अफ खालामनो ओमफ्राय माबोरै नुयो नायनो दे नानि लाइटखौ अफ खालामना होलाय आंनियावनो थाबाय थागोन स' नै लाइट गैयाबा बेबायदि आरोना बेबायदि नुगोन ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव आं बेमार जादों अब्लाबो आं भिडिअ बानायदों आरोना मोनफैदों खोमा देलाय नों खालामना होलाय नङा ओइ अफ खालामब्रा अफ खालामखाबाय नङा नों अन खालामनानै दोनदां जेबो नङा नायो बिराद गियोलै नानिया थैनो थाखाय अन ओमफ्राय बारायनाय बारासिन थरनैल' नोंदों दैनिया दा बारासिन जाबाय ओमफ्राय गैया आरो मायबा अपसन दंबावो नामा फिदिंलायनाय गैला स' बेयो गोजोंसिना ओमफ्राय एसे बिनिफ्राय खमसिन लाइट नांगौबा देलाय थुफिनलायनानै बे एसे खमसिन आरोना ओमफ्राय बारासिनखौ थुलायदो एबारै मा दे जोंहा जेबो नलेज गैफेरा नानिदो आं माने भिडिअ नायै नायै माबागासिनो आरोना जेबो नलेज गैयाना आरो जोंहा नानियाबो इउटुब चेनेल खेवखासिगोन नालाय स' बेखायनो एबार लाइनआव थायै थायै भिडिअ बानायसिगोन बिथाङा माने नादेब देब मिनिनांगौ कार्टना माल बुस्थु लाबोनायनि ओमफ्राय बे रिं लाइटआल'सोमोन आरोना आंना बिराद मोजां क्वालिटिनि बियो 4000 ना 5000 लादोंमोन बेयाव ओमफ्राय बे स्टेनावबो 4000 ना 5000 जिखुनु टटेल 9000 नङाबा 10000 आरोना बावगारबाय आङो ओमफ्राय नै जाबाय आंना मोनसेखौ रोङाखै बारा मोजाङै लागायनो नै इखौ ओमफ्राय आंनिया मबाइलाव नायै नायै माबादों मबाइलाव इलाय थिगानोथ' जादोंथ' जोंनिया नै जि मैला जाजोब्बाय आरोना ओमफ्राय जों फिटिं खालामखांजोब्बाय नै ओमफ्राय नै मोनसे मोननै मोनथाम ये जि मोजां नुबायना स' नै गाइस लगायखांजोब्बाय लगायखांनानै बिदि नुदों आरोना र' नों दलद थाबाय थाब्रा आं लाइटखौ अफ खालामना होगोन हा बोरै नुयो नायगोन इयावनो सोजोबनानै मोनथामखौबो होमबासो जागोन ओरैबायदि लगायनानै सोनांदो आरोना ओमफ्राय मोनसेयाथ' रिं लाइटआ दङ आंनिया होमबासो एखेलगे अफ जागोन अन जागोनलाय दे नों था हा र' नै गाइस नोंथांमोना नानिखौ बेबायदि नुगासिनो दा ओमफ्राय लाइट अन जानाय लोगो लोगोनो नै हो जायाखै खोमा होमबा मोजाङै नै लाइट अन जानाय लोगो लोगोनो बिदि नुबाय ओमफ्राय दा अफ खालामसै आङो नै अफ खालामबा बिदि नै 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 इथिंबो होबाय नैयावबो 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 बिदि जाबाय आरोना लाइटआनो लाइट जाजोब्बाय दा जोंनाव नोंथांमोना नै आंखौ दा फुरा लाइटजों स्रां स्रां नुदों जानांगौ फुरा स्रां स्रां नुबाय दा एबारनिफ्राय भिडिअ बानायनो आराम जासिगोन आरोना फुरा क्वालिटिया मोजां जासिगोन नङाबाथ' नानिनिया इउटुब चेनेलनि नामखौ मा दोनगोन नानिखौनो दोननानै आं दा लाइटनि बाहेरायाव फैबाय मादि नुदों नै फुस्ला स्ला बोरैबा नुदों ना स'
so नोंथांमोनना नानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो दे आं होनानै होगोन इयावहा दे गाइस बियो मानि मुला नालाय बेसर मा बिसरले बेसरखौ हानानै दोनबाय नै ओमफ्राय आरो इखौ काला दालि होनो काला दालि ओइ इलाय मुसुर दालि माबासो मुसुर दालिसो इखौनो काला दालि होनो खोमा इसिनिया ओमफ्राय नै आयौ ना एवना दोनबाय नै जि गोथावनो आं नाखौ जानो लुबैबायलै मोनाखै मोनबाय खोमा जाहोनो बानानै मोनाखै होनना बुंसोदो आनैया गोथांफ्रामसो एवदो सोरनि ओंखाम बेलाय मा दोङोब्रा मैगङा दोंनिया दहायनि बेदरखौ जानांगौलै नै गाइस आं लाखाबाय जानोसै आरोना खुरियावहाय दहायनि बेसरा बेखौहाय दैजोंहाय रुबाय ओमफ्राय बेखौहाय जानोसै आङो आरो दालि दंमोन दालिखौ देखायना होदो नैलाय दालिया मा दालि काला दालि